Hello guys, good evening. नै दाबो मोनायाखै एसे दं एसे बेंगलाव टाइमा जाबाय 6टा 6:02 एसे नांबावगौ दायो गथ'फोर थानानै गेलेखायो बेयाव सिमां मोखाङाव बिबार बारोब्ला राननो मोखां लाइभआव फैया माथो रावबो बोरै जागोनलाय सासेबो गैया दाबो सयथा जाबाय गाइस नै नोंसोर नंखाय सानदोंबा दासो खोमसि जाहांदों अखाफोर नै लाइट सुहांबाय आरो सोरबा सानै लाइभआव फैदो गाइस सिमां मोखां गोसोआ गोसोनि मा रावबो फैया लाइभआवलाय थैस या 3 मिनिट जाबाय बोरै जाखो गाइस लाइभआव माथो रावबो फैया नै दाउआ हांसो सिलारि ओइथिं थांफिनसै आं सोरबा सासे नायनो माथो कमेन्ट खालामदो गाइस कमेन्ट करो गाइस कमेन्ट करो सिमां मोखां பாரு ஏன்னா உனக்கு தெரியும் அந்த தோது எப்படி பார்த்தவங்க எப்படி இருக்காங்க गोसोआ गोसोनि नोंखौ पानेराम दैमारि अके मानो नायाखै भिडिअखौ कमेन्टल' हरो सिमां मोखां
तेरा प्यार ही guys, रावबो कमेन्ट हराबा दोननोसै आङो माथो लाइभआवनो फैया रावबो सोरबा नायलायबाय कमेन्ट हरदो थाब मोनाया बेयाव बेंगलराव ओरैबायदि गाजा दासो खोमसि जादों दिनै उनाव 6टायावसो मोनाखायो 6टा जाबायना दायो नै दासो मोनादों नङाबा मोनाया सहसै सिगांहाय 6:30बासो मोनांगौमोन दा एसे बोथोरा सोलायबाय ना मिजिंआ दिनै नांबायखोमा गाइस आं भिडिअखौ बेयावनो दोनसै मानो होनबा रावबो लाइभआव फैया माथो कमेन्टबो खालामा